Halo logoफोर आं दा आदा मेहेरखौ लोगो मोनफैदों। खुलुमबाय खुलुमबाय। नोंथांमोना नायलांबाय भिडिअखौ। औ एकदम जोङो दाक्का जोमैखौ फंबाय मिन्थुन आं बर' बाजार बिजनियाव दंफैयो। नोंथाङा जेरावखि थाया मानो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों। सारफाले मानसि जोबनै फिलाबाय एकदमबारे फुल जाजोब्बाय। नोंथांमोना माबायदि मोनदों नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय। दाथ' नुथ'वाखै नायथारसिगोन। नायजोबथारसिगोन आरो। आदा मेहेरा फंनैसो बुंहरदो। नोंना मा नाम मोनलाय? आंना बुद्धदेब दैमारि। बुद्धदेब चेनेलनि नामा जाबाय दैमारि चेनेल। दैमारि चेनेल। दैमारि चेनेलखौहाय नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो दामनानै हो। बिथाङा बिराद गोजाननिफ्राय खस्थ' खालामना फैदों क'क्राझारनिफ्राय। ओरै जोंहा मामोनलाय बे जायगाया? बिजनि बर' बाजारसिम। बिथांखौ बयबो सापर्ट होबानो जाबाय आरो ना। थेंक इउ गोजोनबाय। बे दाक्का जोमै सावथुनावहाय गुबुन गुबुन रोखोमै फाव खालामनाय माखासे फावगिरि बिथांमोनखौ बरायनाय थ' बेनि थाखायनो माखासे फावगिरि बिथांमोनखौ आङो जौस्राङाव हांख्रायहरनो नागिरदों। आं आसा खालामो बिथांमोनहा मुं खारिनाय लोगो लोगो जों जौस्राङाव फैगोन। थ' बेनि थाखायनो आङो सेथियावनो हांख्रायहरनो नागिरदों श्री प्रदीप बसुमतारी बिथाङा जों जौस्राङाव फैयो बेनि थाखाय गुरै खावलायहरबाय। मुंदांखा आर्टिस्ट बिथाङा। आरोबाव आं हांख्रायहरनो नागिरदों श्रीमती सिम्पोल ब्रह्म बिथांखौबो जौस्राङाव फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। चारिय'फाले मानसि बहुत थिगजोब। आरोबाव आं खावलायहरनो नागिरदों हायनाश्री ब्रह्म बिथां Baca kesekian